खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय नै दिनैहायनि भिडिअआ दायो आङो नै देलायनानै एसे दख'ना सख'ना गाननानै रेडि जाबाय थांनो थाखाय माने आङो दायो बाजाराव थांनो नागिरदों एसे बोराइनि थाखाय बाजार बानायहैनो नागिरदों ओमफ्रायो बेखौनो आङो नोंथांमोनजों एसे भिडिअ बानायनानै होनो होननानै सानबाय ओमफ्रायो दा आङो नै ओंखारबायबो थांबाय थानोसै दायो मोननैसो न'नि नांनाय बुस्थुफोरबो दङ ओमफ्राय आरो आंनि बोराइनि थाखाय एसे जानाय लोंनाय लायनो गोनां दङ उपाय गैया थांनांगौ जाबाय दा हारसिंबाबो थांनोसै ओमफ्राय नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोना दिनैहायनि ब्लगखौ थांनोसै आं इदिनो ना हरथ'नाखै नालाय बखिनिखौ दखानखौ लांगासिनो दं सारिनिफ्रायनो Baby cream di. Ini aja oil. Alkian semua. Dia kan dari sama ya. Alkian. Alkian. Oh itu ini namanya doang nggak kayak itu sendiri. Dibedakan ini. Harbel nih Harbel Himalaya. Ini sabun hot. Oke itu komponen ini di bawah status. Iya sih. Hah? Asin dukung. Lip care lah. Himalaya lip care. Himalaya ni. Ini dia itu. Itu deh semua itu. Heslin. Itu. Heslin so. Ini nggak kok. Ini dia biasa ni dia loh. Bener mah langsung. Himalaya dah. Masang jangan naik ya, Heslin itu masang mana? Ini Heslin itu hal apa? Din mana hoga mak? Itu. Yang mana hoga ni? Ular rogno na? Kuli ठीक है. Hah? Normal sudah. Normal? Normal ba na ada. Normal kena na? Na ada. Normal खामानि गैयालै. Nim sabun hone. Nim sabun. Ikun gukha sabun hone. Nim sabunan. Ada shampoo hor. Shampoo iya namanya apa? Tadi sudah tuh. Ini sesuai dengan kita. Borole. Kasus batam. Kopi na? Kopi. Duita di. Satu udah. Kopi akan. Kopi akan. Bar tangan mana ni? Medium tuh deh medium. Unci horban jangan deh. Eta deh. Oh, itu ada. Kapan lagi boleh nih kan batar tuh. Tapi kapan kujina? খাবা ইচ্ছা নাযায় না একো Kapan pernah? মোৰ এক্সপিৰিয়েঞ্চ আছে বাবা তোর হইছে নে? কিমান হৈছে মোৰ নাই আমার ফার্স্ট টাইম না। এই স্ক্রাব জ্বলাই দিয়ে গা চা একদম জ্বলা নিচিনা লাগি থাকে গা হা মই এইটো কথা গম পোৱা নাই মই খালি জ্বৰ হোৱা বুলি শুনিছিলোঁ কালি ফোন কৰা হা আচ্ছা 10 টাকাৰ পেকেটত কিমান গ্ৰাম থাকে চাচোন এইটো মোৰ ভালে নালাগে মই সার্ফ এক্সেল ইউজ কৰোঁ মই लाखांनानै आगैया फैसा एसे दिहुननो नागिरदों दिहुनगासिनो मोनाथारबाय जाबाय
मोनफैबाय दायो मोनालायबाय ओमफ्राय एसे माबा माबि लानानै फैबाय जानाय लोंनाय ओमफ्राय न'नि नांनाय बुस्थुबो न'आव नांनाय माखासे बुस्थुफोरबो लाबोबाय ओमफ्राय आगैखौबो लोगो मोनदोंमोन बेयावनो थायो नालाय जोंना आगैया ओमफ्राय बे कलेज खाथियावनो थायो नालाय ओमफ्राय आगैयाबो फैदोंमोन नालाय ओमफ्राय बेबो बाजार बानायनो फैदोंमोन ओमफ्राय आंबो थांबाय लोगो मोनबाय ओमफ्राय बेबो थांबाय आंबो न'आव फैबाय ब्रेड लाबोदों आङो जाथ'आ जेबो जाया साबो लोङा ओमफ्राय माबा खर'खौ माबा नांगौ होननाया मालिस खालामनांगौ होननाया खालामनांला नांगौ र' ओमफ्रायो दा जेबो साबो लोङानो आंथ' थांनानै फैबाय ओमफ्राय धुलासो जाजोबना फैबाय आं मास्क लांफायासैना ओमफ्राय जेनथेन मेनथेन मोनफैगबाय न'आव ओमफ्राय दासो उन्दुनो ओंखारदोंनो मोनाब्लि जाबाय मोनाब्लियाव उन्दुआना आयै इदि जादोसोहय सिरिथाया पेक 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 बानायबाय थायो जिबनावबो दा जाथारसोसैनो आंबो इदि जागोन होनना सानथाराखैमोन अकस्मातनो जाबायना ओमफ्राय नै आङो ड्रेस गानस्लायबाय ओमफ्राय नै खुसेर जानो नागिरदों खुसेर जानो लुगैदोंनो माने सालायखौ साफा खालामनो नागिरदों माने गोखा गोखा मोनबाय थानाय जादोंनो मानो होनबा लोमजानाय दं नालाय एसे खुगा सिङाव बेरोना ओंखायनोथ' थेवबो लासै लासैसो जानांगोन दा गाराया आरो गाबाथाय जानो नागिरदों इखो एसे लेमना होनोसै आङो थान्दाना पुरा अरबो सायनो हाया फारसेथिंजा माबा मा होनो अर सायबाथाय हावाया नांबा माबागोन ना अरनि हावाया नांबाथाय ओंखायनो कम्बल सिङावनो एरसोना दं ओमफ्राय आरो जानाय लोंनायाबो पुरा रुनानैसो जागासिनो आरोना दालिखौ जायै जायै अहाबाय नालाय दा कबि जागासिनो दङ कबि रुनाय कबिखौ पुरा मिजि मिजि हाना लानानै रुनानै होदो दहायबो ओमफ्राय नै दाबो कबिखौनो रुनो नागिरदो बिनि थाखायनो माने जोंहा न'आव बयबो निरामिसखौनो जागासिनो आरोना बिदि जाबाथाय माबा ना बेदर मोनजायानो माने ना बेदर जाबा बारा जायो ना मा होनो बिनि थाखायनो माने जोंहा न'आव ना बेदरखौनो लाबखायाखै आरो ओमफ्राय इनोनो रुना होनांगोन नालाय ओइ दालिबाबो ओमफ्राय कबिफोरबाबो रुनानै होगासिनो नालाय ओमफ्राय जोंबो रुनायखौनो जागासिनो सामब्राम जेबो सेराखै मात्र संख्रि ओमफ्राय आरो बानलु ओरैनो थाइसे थाइनै बाहायदों ओमफ्राय बिनिफ्राय गैया जेबो होआखै हालदै सालदै होआखै दा मोखांखौ खिन्थिथ'ला दे अबस्था गैथारा मोखांखौ खिन्थिनो हायानो अबस्था गैयानो नोंथांमोनजों मोखांखौ देखायलानो आंना हाजबेन्डआ ओरैनो रायलायबाय थानोसै आखाइखौल' खिन्थिनो हागोन मोखांखौ खिन्थिनो हालानो आखाइखौल' हामबाथाय खोन्थासिगोन ना गोदै दंना गैयाबा होननाय जानो नायनाय बाल्थिं लाबोखादों आं जानानै बाल्थिङाव गार